खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर'राव नायगिरि गासिबो रायजो जा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसिआव राजखान्थिनि दुंहाव बारहावाया बारजेननो हमबाय। बावैसो सान सिगां बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मनि बियाबाव मडेल कलेजाव बर' आयदा गैयैनि सायाव बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव बिबुंथि होदोंमोन। बिक्रम दैमारिया बे बिबुंथि होनायनि सायाव समाजारि बिजोङाव सासे मुन बसुमतारी मुंनि सासे सुबुङा बिक्रम दैमारिखौ हुमखि होनाय भिडिअ'आ गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। भाइरेल भिडिअ'आव बुंथिनाय बादिब्ला बिक्रम दैमारिया मुसलपुर ओनसोलाव फैनानै मडेल कलेज लुफुंनायनि सायाव जानला मानला जेबो खोथा बुंनो नाङा, नोंथाङा बे मडेल कलेज लुफुंनायनि सायाव जेबो मिथिया। बिथांजों लोगोसेनो बिक्रम दैमारिजों थाफानाय टार्जन दैमारिखौबो सोंखारिदों, लोगोसे बिसोर सानैखौबो लामा सामा नुयोब्ला होसोनाय जागोन होननानै हुमखि होदों। बे हुमखि होनायखौ लानानै फिननाय होदों टार्जन गयारिया। बिथाङा फोरमायथिदों दि मुन बसुमतारीजों लोगोसे बिथांमोननि इउपिपिएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरखौ आं सोंथि खालामनो लुबैदों जे मुसलपुर हालामनि रायजो राजाफोरनो बर' मिडियामखौ नांगौ ना नाङा आरो प्रमद बर'आबो बेनि सायाव फिननाय होनो नांगौ, नङाब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानाय जागोन। प्रमद बर'आ समाजारि बिजोङाव बिटिआर ओनसोलाव सान्थि फैबाय होननानै बुंबाय थायो, नाथाय सान्थि फैबायब्ला मानो बेबादि बुनो होसोनायनि हुमखि होनो मोनखो होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंथिबावो दि मुन बसुमतारीया आखायाव जौ बथल सिगारेट सोबनानै दादागिरि दिन्थिनानै भिडिअ' खालामदों, नाथाय इउपिपिएल दोलोआ बेफोरबादि दादागिरि सेंग्राखौ लानानै इउपिपिएल दोलोआव फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहासार जानायखौ साननो नाङा। आथिखालाव गोबां बर' समाजाव रोजा रोजा सेंग्रा सिख्लाफ्रा बिए एमए पास खालामनानै ओरैनो बेखारै दङ। बिथांमोननि थाखाय नोंथांमोना साननो नांगौ, नाथाय बेनि सोलाय सोरबा मोजां बुंनायखौ सोंखारिनाय, हुमखि होनाय, बुनो नागिरनाय बेफोर सोलिनाय नङा होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो बिथां टार्जन दैमारिया। मैया श्रीभूमि पुलिसआ 4 बांलादेशी सुबुंफोरा आयेन बेरेखा हाबनो नाजानायखौ हमनो हादों। हमनो मोननाय बांलादेशीफोरखौ रफिकुल इस्लाम, मुस्कान, आब्दुल रहमान आरो आख्तार हुसैन होननानै सिनायथि होदों। बिसोर 4खौबो श्रीभूमि पुलिसआ हमनानै गावसोरनि जायगायाव हगारहरफिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। गलाघाटआव पुलिस एसबिआइ ब्रान्चनिफ्राय 10 सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा 10 लाख रांनि लननि फैसाखौ दिहुननानै लाबोबाय थानाय समावनो ससेयाव गारिजों थांलाय फैलायाव हरखाब सानै सिखावफोरा गोबां गोख्रैथिजों फैनानै फैसा बेगखौ लानानै थाङो। बेगखौ सेनानै लांनाय समाव सिखावनि उन होसोदोंमोनब्लाबो नाथाय गोबां गोख्रैथिजों गारि सालायनायनि जाहोनाव रांखौ लाखिनो हायाखिसै होननानै फोरमायथिदों आइजोफोरा। बे जाथायनि सायाव गोबां दुखु मोननायखौ फोरमायदों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा। आसामनि 8 बोसोरनि उन्दै हिन्जावसा बिनिता छेत्रीआ ब्रिटेननि मोनसे गोजौ थाखोनि बादायलायनायाव खाबु मोननायजों लोगोसेनो गावनि सोमोनांथाव रोंगौथिखौ दिन्थिनानै सोमोनांहोदों, जेराव गट टेलेन्टनि बिजिरगिरि साइमन क'येल आरो अमांदा हाल्डेनखौ गोसो बोहोनो हानायखौ नुनो मोन्दों। आसामनि सासे उन्दै 8 बोसोर बैसोनि बिनिता छेत्रीआ गुबुन हादोराव बेबादि बाहागो लानानै आसाम रायजोनि गोग्गानायखौ लाबोनो हादों, जेराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोजोननायखौ फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय खामानि मावनो जागायजेनदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा। गसाइगाव सोहोरनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो गसाइगाव सोहोरनि गेजेरजों बोहैलांनाय मजाति दैसाखौ साखोन सिखोन खालामनांगौनि थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांबोबाय थादोंमोन। बेखौ नोजोर होनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि सिगाङाव गसाइगाव फैनानै खोथा होनाय बादियै मैयानिफ्राय खामानिखौ जागायजेनबाय। मैया गसाइगाव नोगोरनि मासिगिरि अनिन्द बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि इएम उकिल मोसाहारि आरो इएम उइलसन हाजदाया मजाति दैसाखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।